खुलुमबाय आंनि मुङा निथाराम नार्जारी आङो मथानबे साराइकेलनि सिङाव थानाय थिमिजिरा मण्डल NLC-निफ्राय बे गासै मोनथाय इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों आरो खनसेबाव खुलुमनाय जासियो खुलुमबाय अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो मोजांथारै जोङो सोलोंनि बिनि बोसोनखौ जोङो सानफ्रामबो जोङो सोलोंनि आरो बिनि बोसोनखौ जोङो सानफ्रामबो जोङो सावरायनि अब्ला आङो मोनसे बाइबेल आङो फरायनो सानदों नोंथांमोनाबो नोंथांमोननि आखायाव बाइबेलफोर दङब्ला नोंथांमोनाबो फरायलांफादो दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय गांसेनि थिमथि 6 बालाब 10 सिरि गांसेनि थिमथि 6 बालाब 10 सिरि मोनबायब्ला आङो जिसु ख्रिस्ट'नि मुङै फरायनो बेयाव बेबायदि लिरनाय दङ मानोना थाखाखौ अननाया गाज्रि मानिफोरनि रोदा बिखौ लुबैनानै सोरबा सोरबा फोथायनायनिफ्राय आन्दायबाय आरो गाव गावखौ गोबां आइखां बायखांफोरजों सैहोबाय जिसुनि मुङै आमेन दानो ख्रिस्ट'नायाव अनलायग्रा बिमा बिफा बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर जोङो दानो खोनाखाबाय खायसे मानसिफ्रा गोबां थाखाखौ अनसुला आरो अनसुलि दङ बे संसाराव माबायदि अनो बिसोरो थाखाखौ बे गावसोरसो मिथिगौ बुंजोबनो हाया ओरैबायदि अनो थाखाखौ माने अनसि नाथाय जोङो गावजों गावजों अनलायनाया माबायदि जों बेखौ जों बुंनो हाया नाथाय जों गावजों गावजों मानसिजों अननायनिख्रुइ जोङो थाखाखौसो जोङो बांसिन अनो सासे उन्दै गथ'खौ एग्जाम्पल उन्दै गथ'खौ अननायनिख्रुइ एबा नोंनि लोगोखौनो आं बुंबाय सोरबा नोंनि बंस'फोरखौनो आं बुंबाय बिसोरखौ अननाया माबायदि नाथाय बिसोरखौथ' 10%बो अना नाथाय थाखाखौबा सुबुङा जोबोद दाव अनो दा बेखौनो बुंदों बाइबेला गाज्रि मानिफोरनि रोदा बिखौ लुबैनानै सोरबा सोरबा फोथायनायनिफ्राय आन्दायबाय आरो गाव गावखौ गोबां आइखां बायखांफोरजों सैहोबाय दिनै बेखौ लुबैनानै बेखौ मोनग्रा साफ्रोमबो बे थाखाखौ मोनग्रा साफ्रोमबो रांखावरिजों जाय सुबुंफ्रा गेलेनानै दङ थाखा फैसाजों गेलेनानै दङ गासिबो गाव गावखौनो सैहोबाय मानोना दिनै सानफ्रामबो अखानायबानो बे फैसानि सायाव याद फैयो गोसोखांबो हाय आं गाबोन बहा थाखा मोनगोन आं गाबोन बहा थाखा मोननानै आङो दिनै आंनि न'खरखौ आङो बिसि फिसाखौ माबोरै आं फोथांनो हागोन दिनै बे गोसोआव गावखौ जेब्लाबो आइखां बायखाङाव फैयो आइखां बायखां साननायाव फैयो ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर दिनै बेनिखायनो बुंदों बेखौ सानग्रा साफ्रोमबो थाखा फैसा रांखावरिखौ सानग्रा साफ्रोमबो दिनै आन्दायबाय बे बुहुमाव आन्दायबाय आरो गावखौ आइखां बायखांफोरजों सैहोनानै लाबाय अब्ला ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर आं भिडिअखौ गोलावद्राय आं खालामनो हानाय नङा मानोना आपल'ड खालामनायाव गोबांथार MB जायो बेनिखायनो आङो उन समाव आङो भिडिअखौ गोलाव खालामगोन अननानै गाज्रि दामोन आङो दा बेसिमखौनो इसोरनि बोसोनखौ जाब्लाबो जायाब्लाबो नोंथांमोना सुद्रायना लादो आरो गोरोन्थिफोरखौ अननानै निमाहा खालामदो जिसु बाख्नाय जाथोंसै गोजोन्थों।